जाखो ini mudia तो है गाइस तो बहुत गोबाव जो आरो दिनै फैलायबाय आरोना तो मोनसे भिडिअ लाना फैदों माने बिनानाव मोनफैदों आरोना ओमफ्राय दा मोसानो सिखायदोंमोन ओमफ्राय मोसानो सिखायखांनानै ओमफ्राय दा एसे जानोसै ओंखाम जायाखै नालाय दा जाग्रोलानोसै ओमफ्राय नै खुरै नांगौ खांसेयाव जाना फैदो इसोरो मोसानाय सिखायनाय जोंखौ लेंहरदोंमोन इनिफ्राय जों थांनो हादिया मायो ओइ एक्सपिरियेन्स फैदो दे आं खांसेयावनो ओइ द्रप पाग्ला मिनि नायखाबाय आलु बाथोनखौ ओइ जाला भिडिअ खालामना जा मिनिबाय गगा मोननायदो बारा थिग जायाखै आरोना थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था दं मेम साब दं आरो नै जानाया जाग्राखौ लानायावनो आरोना ओमफ्राय इनो आंखौ एकदम एक्सपिरा ओमफ्राय नैबे जाबाय रान्दिनि आरो जानायखौ लालाब्रा जों जास्ट खिन्थिदोंबाय ओमफ्राय जों मादो जागोन आङो माने एसे दहायबो खोन्थायासै नालाय ओंखाम जागोन होननानै इनिफ्राय नङा बेदरखौ लाफानांगौ ओमफ्राय दा दङ दाउदै दं ओमफ्य दालि संखानाय दंमोन ओमफ्राय बिदिनो जासिगोन दा इसोरो हागोन नालाय जासिबाय नोंथाङालाय जागोन दा जों जाग्रोना लानोसै दा बरिया जों जाग्रोना लानोसै जानानै ओमफ्राय दा दसे उनाव मोसानायबो बरिया देखायनोसै दुर्गा फुजायाव मोजां सिखायदों नालाय ओमफ्राय जाबा सोर बानायबाय दङ मा नोङो सोरलै गैया इसा ओमफ्राय जों दा बरिया जाग्रोना लानोसै आरोना जानानै ओमफ्राय दायो नायबाय थाबानो जाबाय थ' रायजोफोर थ' जादो जानायनि हला बेनो आरो बरिया नायस्रांना लाबानो जाबाय फार्स्ट टाइम फैबाय इसोरो जानायाव मोसानो माने मोसानो सिखायनो फैदों आरो 2 hours later दा फाइनालि जोङो ओंखाम जाखांबाय सिलेखा जाखांबाय ओमफ्राय नै न'आव थांनो नांथारदो ओमफ्राय इसोर थांनो होआखै लाजिना हाबलांबाय जाखांनानै सिब्बाय आरो बिदिनो जाखांनानै बरिया एसे दसे थाबायदो लामाखैजा दा बर्थमान जोंनिया नै सिब्बाय दङ लागाव बरिया इन्जय खालामबाय दिनै Elai này chơi thành chơi su này ini mudia mago oi jangan mindu apa ruwet sih pernah kebagai sih ini bore sini angsa suka dan baca diam jani oi suka main diam ini kalau suka nih Ang suka lagi mbak, baik soalnya nih bicara. Ayo, bikin. Paso nak kan siapa? Baik, nih sering mana udah tuh? Kemudian cheating करता है तू Sini sirah. Udah ane. Enggak. baik rasu. Udah ane. Anak gue kan. Diam juga. Diam juga. Ayo. Sip. Sip lebih ber. Oi, diam sini mau kakak yang ini. Oi, pulang gini. Mana? Kata boleh mana itu? Oh, ini kakak di kakak ini. Buat pisah dah, ukannya kelihatan dah tu. Milka, mak milkan dah ni. Angin isi ke katan ber. Jani kang sini mana bukan led mana lagi kena. Cece mana mungkin ada kan led mana lain deh. Kan led mana lain dah ni ye. Biam join ni. Mana menengah? Aman deh. Ada sini silang boleh ni.
हर थागोन ना माइनोसोलाय हर थागोन आं हर लाखिनोसै एसेखौ दिनैयो थांनो होला हर लाखिनोसै र' आंनाव सोंनि ओइ टाइगार ओइ मोदला आलासिफोरखौ हर लाखिगोन ए लाखिगोननो हर लाखिगोन इयो थांनो हाय साला सिबनायानो सिबनाय जेबो खासे ओमफ्राय जोंनिया खासे दंखलाव दं आरोना नै माने खांसि सुग्रा जाहैबाय इयो ओइ मोजां सु खांसि सुग्रा बिथाङा बुहुद सोरनोबा नांगौबा आरो खांसि सुग्रा नांगौबा सोरनोबा नै कमेन्टआव फोरमायबानो जाबाय नै खांसि सुग्रा नांगौबा लांफैनो हागोन नामाबो बिहामजो आदसा थिग दं नायनोसै मानसिखौफोर खांसि सुग्राखौ ओइ हटेलावबो लांनो हागोन सोरबा नांगौबा नै मा रायज्लायफोर बिदिनो खांसि सुनाय बुहुद एक्सपार्ट आरो बिथाङा नै आरो नोंथाङा माथो सोरखौबा नावबाय दं आदसा वैट ओइ खाजाना जाना बोरै मोननाय जाना माबायदि नांनाय दिनै माने ओरैबायदि खोथाक बुस्थु तारमाने ओमफ्राय मा बुंनो आरो गोखा बुस्थुआ एसे गोखासो मोनदो सिलिखा गोखा सिलिखा गोखा आंलाय सानदों मा ओंख्रियानो गोखा जादों नामा होननानै माने सिलिखासो गोखा होनना आं सानदों माने ओंख्रिफोर संनायफोरा एसे मिस्टेकफोर जाबायदि खोमा होननानै सोंबाय आरो दा बिथाङा फोरमायना होबाय ओमफ्राय दा हट लाखिनो नागिरदों ओमफ्राय खालानो आंनाव गथ' गथाय दङ मानसिफ्रा मिथियो एक्सपिर बर' गथ' आंनि दं नायबानो जाबाय गथ' गथाय आंनि इ माने हाबा जाबायनो मलानिफ्राय हाबा जादोंलाय आं 2023 नाबा हादोंमोन आङो बाप्पा 2023 गथ' खायनो जादों नंगौ आं गथ' खायनो आं बिसास खालामाखै रायलायनायखौ आंनि दं नायबानो जाबाय गथ' गैया बिथांनियाव थांना नायबानो जाबाय डिसक्रिपसनाव होनो हागोन बरियानो गथ' दंनो ओमफ्राय नै बिहामजोनि बिहामजो बर'आनो इयो जाना गोलैदो ओमफ्राय नै जादों जोंहानि मैगं आरो नै मैगं माने मा मैगं दं जिंखाफोरसो दं आरोना बरियानो अखा हानायदो लेथ्रा जाजोबदोलै बाय दिनै भिडिअ बेखिनिसै मोजां मोनदों बयबो लाइक शेयार खालामबानो जाबाय लोगोसे कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना बेखिनिसै बाय बाय आगोल भिडिअ मोनसै बाय बाय